दिनै फिन नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआ जाबाय मानसिनि गोसोनि साननाया मानो मोजां जायो आरो मानो गाज्रि जायो, बियो साफ्रोमबो मानसिनि साननायनि सायाव सोनारनानै थायो। मोजां गोसोनि मानसिया मोजां खोथाखौनो अराय सानो आरो गाज्रि गोसोनि मानसिया गाज्रि खोथाखौनो अराय सानो। थिग बेबायदिनो सानसेखालि नोगोराव साख्रि मावनाय सासे सुबुङा गावनि फिसालाखौ गामियाव लानानै फैदोंमोन। मानोना नोगोराव आबादफोरखौ बा माइफोरखौ माबोरै आबाद मावनाय जायो बेखौ नोगोरनि गथ'फ्रा नुनो मोना। दा बेखौनो बिफाया गावनि फिसालाखौ लानानै गामिनि न'खरनि फारसे फैदोंमोन आरो फोथार थिलियाव गावनि बिमा बिफानि एबा गावसानि हा हु आरो माइ दैखौ बे गथ'नो खिन्थादोंमोन। नै बेनिफ्राय बै दंफां नुहुरनायसिम बियो आबाद जोंहानि माइ फोथार आरो गामियाव बेबायदि आलि खोनानै बेफोरबायदि दबल दबल थामहिनबा दब्लाय दब्लाय आलि खोनानै दै थानाय बायदि आबादखौ बेबायदि मावनाय जायो आरो बेबायदिनो बोथोर सफैनाय लोगो लोगो माइ आबादा ग्रोम ग्रोम जाबोयो। दा बे खोथाखौ लानानै फिसालाखौ बियो बुंदोंमोन, होमबा आफा गामिनि मानसिया बेबायदिसो आबाद मावो, बेखौ फिसालाया बुजिनो हादोंमोन। थिग बेबायदि बुब्लियावनो बिनि फिसालाया माइ आबादनि थिलिनि मोनसे आलियाव जरासे गोजाम जुथाखौ सासे आबादारिया मा खालामदोंमोन, गावनि जुथाखौ लामा ससेयाव खुनानै गालांदोंमोन आरो गावनि दुब्लिनि खामानिखौ मावनो थाखाय बियो फोथार फारसे दावबायलांदोंमोन। बे दुब्लियाव फिसालाया बुंबायदि, आफा बे माइ दुब्लियाथ' जोंहानि जाबाय बा नोङो जोंनि जाबाय, नाथाय बे जुथायालाय सोरनि जाखो? अब्ला बिफाया फिननाय होनायसै, बे जुथाया जानो हागौ सोरबा आबादारिनि, बियो हाब्रु दैब्रु बांद्राय नांजानो गिनानै जानो हागौ बियो बेवहाय खुनानै गालांदों आरो दा मोनाबिलि जानाय लोगो लोगो गावनि खामानिखौ मावखांनायनि उनाव बे जुथाखौ गारनानै बे न' फारसे दावबायलांफिनो होननानै बिफाया फिसालाखौ बुजायगोन। अब्ला फिसालाया मोनसे गाज्रि साननाय फैबायदि, आफा मोनसे खोथा आं गोसोखांदों, बे जुथा जरासेयाव जुदि गोबौ गोबौ अन्थाइ फारनानै बा गोबौ अन्थाइ थरनै थरथामसो बे जुथानि सिङाव सोनानै होयोब्ला जेब्ला बे आबादारिया बे जुथाखौ गाननो फैयो अब्ला बियो जुथा सिङाव गावनि आथिं थोंनैखौ सोनाय लोगो लोगोनो बिनि आथिङा खुन जागोन एबा थैगोन। अब्ला बेखौ नायनानै खोब मोजां मोनगोन ना आफा होनना बुंदों। अब्ला बिफाया बुंबाय, फिसा नों बेफोरबायदि गाज्रि साननायखौ माबोरै गोसोआव लाबोनो हाखो होननानै बुंदोंमोन। बेबायदि साननाया पाप आरो इनाय, बेबायदि मालाबाबो मानसिखौ साननो नाङा होननानै बिफाया बुंदोंमोन। बिनि उनाव बुंबाय बिफाया, नों बे जरासे थामहिनबा जुथायाव नोङो गोबौ गोबौ अन्थाइ सोस्लायस्लाय नैबे मोजोमनै फैसाखौ, थारमाने खुस्रा फैसा बिफानि पकेटाव गोबाङैनो दंमोन। दा बेखौ बुंबाय, नैबे मोजोमनै फैसा खुस्राखौ नों बै जुथानि खबनैयाव सोनानै हो। अब्ला बै मानसिया नोंखौ जेब्ला अन्थाइखौ सोनानै अन्थाइ सोनाय जुथायाव गानोब्ला बियो थै रना रनि गगौमोन। अब्ला बियो मा खालामगोन, बियो गोबां रिएक्सन होनो हागौ। दा ओंखायनो नैबे फैसाखौ नों जुथा जरानियाव सोना हो आरो बै बुब्लिसिम जेब्ला आबादारिया फैयो अब्ला बे समाव नाय, नों जिखौ साननानै मजा लानो नागिरदों बेनिख्रुइ बांसिन मोजां मजा नों लानो हागोन होननानै बिफाया बुंदोंमोन। थिग बिदिनो आबादारिया गावनि फोथारनि खामानिखौ मावखांनानै बै गाव गालांनाय जुथा जरासेयाव जेब्ला गावनि आथिंखौ सोयो अब्ला ख्रिं ख्रिं सोदोब बे खोनानो मोनबाय आरो जुथानि सिङाव आखाइखौ सोहरनानै नायोब्ला गोबां फैसा खुस्रा मोनबाय। दा बेखौ मोननानै बे मानसिया ओरैबायदि खुसि जाबाय, बै बुब्लियाव बियो मा जाबाय, गावनि बेरामि बिमानो 10 रां एबा 20 रांनि टेब्लेटखौनो बे बायनानै होनो हायाखैमोन आरो बिसिनियाव बिनि बिमाया मा जादोंमोन, होस्रिखावबाय दङमोन। उनाव सानबाय दि जाय मानसिया बे फैसाखौ सोदों बेखौथ' आं मिथिला, नाथाय जाय बे रां खावरिफोरखौ सोनानै आंनि जुथायाव दोनदों
हे इसोर बेखौ अराय नायफिन आरो बिनि मोजां खामानिखौ नों मदद खालाम होननानै बियो बोर होदोंमोन। दा बोर होदोंमोन। बिनि उनाव जुथाखौ लानानै बियो गावनि न' फारसे थांदोंमोन आरो बियो गावनि बेरामि बिमानो टेब्लेट बायनानै बेजों होदोंमोन आरो बिनि बिमाया बे मोजोमसे थाखाजोंनो बेखौ फाहामनो हादोंमोन आरो बिमाया बेजों लोगोसे गावसोरनि न'खरनि मोजोमसे माइरं दैरंखौ बायनानै बिसोरो मोजाङै गावसिनि उखैनायखौ उखैगाहोनो हादोंमोन। अब्ला फिसालाया बुंबाय, आफा फिसालाखौ बिफाया बुंबाय, नाय नों जाय खामानिखौ मावदोंमोन अन्थाइयाव जुथायाव सोनाय समाव जुदि बिनि आथिङा थै रना रनि गनायमोनब्ला बियो जोंखौ बेफोरबादि बोर होनाय नङामोन, बियो साव होगौमोन। दा मानसिनि मोजां मावोब्ला मानसिया दि बोर मोनो बा इसोर बादि सिबिजायो बे खोथानिफ्राय नों फिसाया सोलोंनो गोनां दङ। बेनिखायनो जों माब्लाबाबो मानसिखौ इनाय एबा गाज्रि साननो नाङा, अराय मानसिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो नांगौ। दा नुबायना नों जा मोजांखौ लानानै जा रंजानायखौ लानो लुबैदोंमोन बेनिख्रुइ 3 गुन एबा 3 गुन नोङो दा रंजानाय मोनदोंना फिसा होनना। बेनिखायनो मानसिया अराय मोजां खोथाखौ साननांगौ आरो मानसिनि मोजांनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै फिसालाखौ बुजायनायसै। बे फिसालाखौ बुजायनायसै। उनाव फिसालानि दुष्ट आखुआ मोनसे सोदांनाय फैनायसै दि नंगौ मानसिनि अराय गाज्रि मावोबा मानसिया साव सोगोन मोनो एबा मानसिजों गाज्रि मोनो। बै साननिफ्राय बिनि फिसालाया गावनि गाज्रि साननायखौ ज्राब गारनानै बियो सासे मोजां मानसि जानायसै। इंराजियाव मोनसे खोथा दं, ब्रेक डाउन द बेड हेबिट एन्ड फाउन्ड द गुड हेबिट। गाज्रि हुदाखौ गारनानै मोजां हुदा दानो नांगौ। आरो बेबायदिनो बै आबादारिनि बिफाया बै साख्रियालानि बिफाया सानसेखालि मोनसे गारि एक्सिडेन्ट जादोंमोन। बे गारि एक्सिडेन्ट जानायाव बिनि लोगोआ बेनो फन एबा जानबुं खालामनानै बुंहरदोंमोन दि नोंनि नोमफाया गारि स्कुटिजों गारि एक्सिडेन्ट जानानै बाब्राबगासिनो दं मोनसे लामायाव। अब्ला बियो बिफा जि जायगायाव जाब्रबथाय जादोंमोन बिनि बेसेबांबा जानथायाव बियो दङमोन, गोजानाव दङमोन, जायनि जाहोनाव बियो बिफाखौ डिउ टाइमाव मदद होफैनो हायाखैमोन। नाथाय बै बुब्लियाव बियो फनाव रायज्लायहरदोंमोन गावनि लोगोजों, बे जायगायाव आफाखौ मदद होनो थाखाय गोबां मानसि दंना गैया। अब्ला बियो बुंदोंमोन, नंगौ बावहाय गोबां मानसि दं, नाथाय गोबां मानसि दंब्लाबो रावबो नोंनि नोमफाखौ हस्पिटाल फारसे लानानै थांनो थाखाय थाग थियारि जायाखै। नाथाय गोबां मानसियानो बावहाय सोरबाबा भिडिअ खालामदों, सोरबाबा फट' साफायदों, बेफोरबादि थासारिखौ नुनो मोनदों। दा 20 मिनिटसो बिनि बिफाया बै बुब्लियालागै दंमोन, गोथाङैनो दंमोन। नाथाय रावबो सुबुङा बे एक्सिडेन्ट जानाय मानसिखौ हस्पिटालसिम तुरन्त थाबैनो लानानै थांनांगौमोन। नाथाय मानसिफ्रा फट' आरो भिडिअ खालामनानै बिथांमोना मानसिफ्रा बै फट' एबा सावगारिखौ साफायनानै बिथांमोना बबेबादि संसार जानायनि गेलारियाव दोनगोन। दा बेनिखायनो बै मानसिखौ डिउ टाइमाव हस्पिटालाव लांनायमोनब्ला बै मानसिया रैखाथि जागौमोन। बेनिखायनो मानसिनि साननाया, मोजां मानसिनि साननाया मोजां जुदि बावहाय सुबुं थानायमोनब्ला बे मानसिखौ हस्पिटाल फारसे लानानै थांगौमोन। अब्ला बे 20 मिनिट समनि गेजेराव बिनि बिफाया रिलिफ जागौमोन। बिनिफ्राय जों मोनसे सोलोंथाइ मोननो हायो, मानसिनि साननाया मानसिब्रै आरो मानसिबा होननाय खोथाफोर बादि बयनिबो साननाया एखे नङा। सोरबा मोजां खोथाखौ सानो, नाथाय बांसिनानो बेबायदि सोरबा माबा मोनसे जाथाय जायोब्ला भिडिअ खालामनानै मजा लानाय, फट' साफायनानै मजा लानायखौ जों नुनो मोनो। नाथाय एम्बुलेन्स लिंहरनानै बै खैफोद जानाय मानसिखौ माबायदि मदद खालामनांगौ बेखौ मदद खालामनाय जों नुनो मोना। दा बे फोरमायथिनिफ्राय मिथिनो मोनोदि मानसिनि आखल आखुफ्रा अराय कनस्ट्राक्टिभ जानो नांगौ, डिस्ट्राक्टिभ जानो नाङा। मानसिनि मोजांखौ सापर्ट होनांगौ, गाज्रिखौ जोङो नेवसिनानै मोजांखौ जोङो बाख्नायनांगौ। बेनिखायनो जोंनि मावनाय हाबाफ्रा मोजां आरो गाज्रि बेखौ सायख'नानै जों अराय सम मोजांखौल' जोङो बासिनानै लानो रोङोबा, सान्द्रिजों सालिनानै जेरै गोग्गो बेगरखौ
बेखौल' लाखियो। बेबादि जोंनि साननायफ्रा मोजां जायोब्ला समाजा सोलायो। दा बेबायदिनो आं आनजादनि थाखाय लेखा फरायो होननानै बुङो, नाथाय आनजादखौल' बेस खालामनानै मानसिया लेखाखौ फराया, नाथाय बै आनजादाव माबोरै मोजां रिजाल्ट खालामनानै बेयो गावनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनो हायो बिनि थाखायसो बिजाबखौ फरायनाय जायो। आरो मोजां रिजाल्ट मोनबानो दि बयबो साख्रि मोनजोबगोन बेबो खोथा नङा। दा बियो गावनि साननाय आरो मावनायनि सायाव डिपेन्ड खालामो। दा भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामनो सानला। बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों दि जायफ्रा आथिखालनि थासारियाव अराय मालायनि गासिबो सानबाय दङ आरो जायफ्रा मोजां खोथाफोरखौल' सानबाय दं बिथांमोनाथ' मोजांखायानो। दा समाजाव सासे गाज्रि मानसिया सोलायोब्ला समाजाव सासे मोजां सुबुङा बारायो। बेफोरबायदिनो जोंनि साननायफ्रा जुदि कनस्ट्राक्टिभ जायोब्ला जोंनि समाजा गेबें जागोन आरो खैफोद आफोदाव गोलैनाय मानसिफ्रा बैबादि मोजां सुबुंनि जोहै रैखाथि मोनगोन। मानोना सासे मोजां सुबुं एबा हेफाजाबगिरि सुबुङा इसोरनि सारियाव थायो। दा भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामला, बेखिनिखौनो आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन आरो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि लेटेस्ट भिडिअफोरखौ मोननो थाखाय CSP Advice 365 इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे आंनि सुमिरन बड'सा फेसबुक प्रफाइलखौबो फल' खालामना ला, जाहाथे आंनि लेटेस्ट भिडिअफोरखौ नोंथांमोना नुनो हायो। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननि सिगांनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारि, जै बर'।